खुलुमबाय 28 गसाइगाव बियाबनि बिजाथि जानानै आङो जोंनि बे गसाइगाव समस्तिनि रायजो राजा बिथांमोननिसिम गुरैयै खावलायनो हास्थायदों सोलायनांगौनि सार्थआव जोंनि बिटिआर सुक्तियाव थानाय दफाफोरखौ मावफुंनांगौनि सार्थआव आरो गोबां बेबादि मोनफ्रोमबो बिथिङाव जौगाथायनि खामानि मावनांगौनि थाखाय जोंनि 28 नं गसाइगाव समस्तिनि मानगोनां रायजो राजा बिथांमोननिसिम आङो खर' गंग्लायै गुरैयै खावलायनो हास्थायो जाहाथे नोंथांमोना 6 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै आंखौ देरहासार खालामनायाव मदद खालामो जाहाथे आङो नोंथांमोननि बोर आरो आशीर्वादनि गेजेरजों देरहानानै थाङोबा जोंनि बे समस्तिनि जानानै हारिनि जानानै बिटिसि आरो आसामनि जानानै आङो मोजां खामानि मावलांनो हायो बेखिनिखौ आङो खर' गंग्लायै नोंथांमोननिसिम गुरैयै खावलायबाय। ट्रेक्टरनि सावगारियाव भट होना इउपिपिएल हान्जाखौ देरहासार खालाम।